क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि एसेम्बलि सावराय जुथुम नब्लाङाव बिटिसिनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारिनि मासि सामलायनायाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि एसेम्बलिनि सानसेयारि दैज्लां बोथोरनि सावराय जुथुमा दिनै गाहामै गाहाम जोबलांबाय। बिटिसि एसेम्बलिनि नब्लाङाव खुंफुंनाय सानसेयारि दैज्लां बोथोरनि सावराय जुथुमाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो बिटिसिनि एमसिएलएफोराबो बाहागो लानानै दै बानाजों सिलिंखार जानाय नखरफोरनो फिन फसंथान होनायनि राहा, अनसुंथाइ होनाय आरो गुबुन गुबुन जौगाखां खामानिनि सायाव गुवारै सावरायलायो। बे हाबाफारियावनो 8 नं दतमा बियाबनि एमसिएलए जतीन्द्र ब्रह्मआ बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलियाव साबेसे मावफारि सेक्रेटारिफोरा आजिरा मोननाय आरो आजिरा मोननाय गोजौ थाखोनि बिबानगिरि सेक्रेटारिफोरनि रांखान्थियारि बिथिंखौ माबोरै सामलायनाय जायो होनना सोंथि दैखांनायाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया बुङोदि बिटिसिनि सेक्रेटारियेटआव गासै सा 8 गोजौ थाखोनि मावफारियाफोरा डेपुटेसनाव आरो सा 16 गोजौ थाखोनि सेक्रेटारि आरो मावफारियाफोरा आजिरा मोननाय, बिसोरनि रोंगौथि आरो हाबा मावनायखौ नोजोर होनानै बिटिसि खुंथाया गुबुन गुबुन बिफानाव अएसडि बिबानाव फिक्स पे महरै खामानियाव थिसनफिननाय जादों होनना बुङो आरो जायफोरा आजिरा मोननाय अफिसारफोरा गुबुन गुबुन बिफानफोराव अएसडि महरै खामानि मावबोदों बिथांमोना रांखान्थियारि गोहो एबा फाइनेन्सियेल पावार गैया होननानै बुङो। जुदिसो सोरबा गोजौ थाखोनि आजिरा मोननाय बिबानगिरिफ्रा रांखान्थियारि गोहो दंब्ला बिनि दायनिगिरिया आं नङा होननानैबो महिलारिया बुंबावो आरो बिटिसि खुंथायाव गोबां मावफारियाफ्रा आजिरा मोननायनि थाखायनो सामलायनायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांबोदों आरो जानांगासिनो दङ होननानै हाउसआव बुंथियो।